तामुलपुर जिल्ला हिसाबै फार्स्ट टाइमनि थाखाय जोङो मानगोनां आसामनि मन्त्रि इउ.जि. ब्रह्म बिथाङा भारतनि माहारियारि फिरफिला बिर होगोन आरो बेनिफ्राय जोंनि तामुलपुरा आबुं मोनसे जिल्ला हिसाबै गाबोननिफ्राय फोसाव गनायथि मोनसिगोन। दा बे हिसाबै जों तामुलपुरनि गासैबो रायजो राजाफ्रा जोबोर खुसि आरो बेनिखायनो दिनैहाय जोङो मोनसे हाबाफारि लादों जायफोर जोंनि सोरगोबासि जाबाय रुंसारि जालांबाय मानगोनां एम.एल.ए. बिथांमोननि न'खरनो आरो रुंसारि जालांनाय एम.एल.ए. बिथांमोनखौ जोङो दिनै गोसोखांनानै बिथांमोननि सावगारियाव जोङो बिबार माला बावनाय हाबाफारि लादों। लोगोसेनो दिनैनि बे मोनसे सानाव आङो गासैबो तामुलपुरनि साफ्रोमबो न'खरफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो आसाम सरकारनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो लोगोसेनो जोंनि बि.टि.आर.नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावदों तामुलपुरनि जानानै जोङो तामुलपुरखौ गोदान जिल्ला होनायनि थाखाय। गंबेसे साब डिभिजन थागोन बेवहाय जोङो दासिम साब डिभिजनखौ बेबायदि फोसावथ'वाखै। जोंनियाव जिहेथु तामुलपुरा मोनसे थाखाबाय बेनि उनाव मोनसे साब डिभिजन जाबावनायनि राहा दङ। बेसेबां ब्लकखौ लानाय जादों? बेवहाय दा जोंहा ब्लकआ डेभलपमेन्ट ब्लक होननानै बुङोबा जोंहा बेवहाय नाग्रिजुलि थाबाय, गरेस्वर थाबाय आरो जोङो तामुलपुर थाबाय। दा बे मोनथाम डेभलपमेन्ट ब्लकखौ लानानै जोंनि जिल्लानि जिखिनि आबुं जिल्ला दानाय बियो सोलिगासिनो।